बर' फिसाफोर बर' आइआफोर रायजो राजा बिटिआर बड'लेण्डआव थानाय बर' कसारी काउन्सिलाव थानाय कार्बि आंलं डिमा हासाव आसाम नाङै जेसेबां बर' रायजो राजा बिथांमोन दङ लोगोसेनो नेपालाव आरो बांलादेशआव वेस्ट बेंगलाव मेघालयआव बेंगलराव दिल्लीआव जेरावखि थाया मानो बुहुमनि जिखि खनायाव थाया मानो साफ्रोमखौबो गोदान बोसोर 2025 बे इंराजि मायथाइनि गोसो गोरबोनि हामलायनाय खुलुमनाय आरो साफ्रोमखौबो गोग्गो देहा आरो इयुन जि फैबाय थानाय 1 बोसोर 2025 बे जाफुंसारनायनि थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबबाय। दिनैनि बे गोदान बोसोराव बे फुंबिलिनि समाव गासै बर'नि पर्टेल बे मिडियानि गेजेरजों बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बर' हारिनि माहारिबाद बर' राव बर' हारिमु बेनि गासै बिथिंनि जौगानाय बेनि रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव जेरैबायदि हाबा मावदोंमोन बिनिख्रुइ आरोबाव रासिन आरो गोख्रोंसिन हाबा मावलांनायनि थाखाय जोङो अराय समायखिरा लायो। जोंनि दालाय जोंनि दखरा जोंनि जिल्ला जोंनि कलेज इउनिट कमिटि जोंनि इउनिभार्सिटि इउनिट कमिटि जोंनि मिरु आफादनि साफ्रोमबो गासै गोख्रों दैदेनगिरिफ्रा रोजा रोजा जोंनि मावथि जोंनि वार्कार्सफ्रा हारि दानायनि थाखाय जानजि खाफ्रानानै खामानि मावलांगोन आंहा गोसोआव गोथौयै फोथायनाय दङ। दा बे बुब्लियाव जोङो जेखौ जेब्लायबो मोनदाङो जे गोजोन आरो खौसेथिखौ जों जेब्लाबो हास्थायो आरो थांनाय समनि जे मोनसे दुंदुं हाव हाव थासारिमोन दिनै बे थासारिखौ जोङो ओभारकाम खालामनानै 2020 मायथाइनि उनाव बे गोजोन गोरोबथानि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव आसामाव बर' हारिनि जे थामोनथा रैखाथिनिखौ बिथा खालामनानै जे गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन बिनि गेजेरजों दिनै गोजोना गायसनजाबाय आरो खौसेथिनि जे मोन्थोर बे मोन्थोरखौ लानानै बड'फाया जेखौ बुंदोंमोन बड' शब्द वर्ल्ड इउनाइट बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ जों दिनैबो खावलायगोन जेसेबां जोंनि आफादफोर दङ जेसेबां जोंनि गौथुमफोर दङ आरो बेयो माहारियारि आफाद फरायसा आफादानो जा लोगोसेनो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय राजखान्थि हान्जायानो जाया मानो जों खौसेथिनि थाखाय अरायबो साननांगोन हाबा मावनांगोन आरो जों आवगायलांनांगोन आरो बेखायनो आंहा गोथौ फोथायनाय दङ जे थांनाय समफोराव जिफोर एना एनि जिफोर जोंनि गेजेराव गोनो गोथो सानलायनाय गावजों गाव हिंसा हिंसि सानलायनाय दान्थे बिदान्थे बेफोरखौ जोङो नागारनानै फैबाय थानाय समाव जोङो गोख्रोङै बर' हारिनि अराय जौगासारनाय आरो जाफुंसारनायनि थाखाय खौसेथिनि मोन्थोरजों बयबो हाबा मावलांगोन आंहा बिसास दङ। खारन भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि थाखाय बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बड'फाया जोंनि जे आदर्श होनानै गालांदों जे मोनसे जोंनो प्रिन्सिपल आरो जे फिलसफि होनानै गालांबाय बे आदर्श आरो बे जे खुन्थियाखौ होसोनानै दुलाराय बर' माहारिया खामानि मावगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों फायखि बायदि भलन्टियार हिसाबै हारिनि निर्माणनि थाखाय हारि सेबा खालामनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नैबे मिडियानि गेजेरजों 2025 सनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिफोर जोंनि प्लेस जोंनि जि समायखिरा जोंनि जि टारगेट बा जोंनि जि माने हाबा मावनायनि जि मोनसे गोल एजेन्डा जों सेट खालामदों बे एजेन्डाफोरनि गेजेराव गुबैयै बर' बिजों सोलोंथाइखौ गोख्रोंसिन आरो राफोदसिन फोथांना लाखिनांगौनि थाखाय जिखिनि जेंना जेंसि दङ बेखौ सुस्रांनायनि थाखाय जों गोख्रोङै हाबा मावगोन आरो बर' बिजोंजों गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ लानांगौनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै जिखिनि हाबा मावनांगौ दङ जों बेखौ हाबा मावलांगोन। बादायलायनाय आनजादाव कम्पिटिटिभ आनजादाव जिखिनि जोङो एफर्ट होनांगौ जिखिनि जोङो एवारनेस आरो काउन्सिलिं होनांगौ बे गासै काउन्सिलिं एवारनेस आरो अरियेन्टेसननि थाखाय जों गोख्रोङै हाबा मावगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोथौयै मिथियो जोङो रियेलाइज खालामो जे बर' रावा 80 सिडुलाव रिकगनिसन मोनबाय
आरो बेजों लोगोसेनो आसामनि लोगो सरकारि राव एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनै मर्यादा मोनबाय। थेवबो दिनै बर' रावखौ आसाम जुडिशियेल सार्भिस बे आसाम जुडिशियेल सार्भिसआव माने दाबो बेखौ थिसननायनि थाखाय बा बेयाव लेंगुवेज जे अपसन गैयैनि थाखाय जोंनि जुडिशियेल सार्भिस सिजिएम बा नोङो माने सेसन जाज बा नोङो बायदिसिना जिखिनि हाई कोर्ट बा डिस्ट्रिक्ट कोर्टनि जाजेसफोर दङ बे लेभेलनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि जे आनजाद जुडिशियेल सार्भिसनि आनजादाव बन्चित जानो गोनां जादों। बिनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिनगासिनो दङ आरो सीटेट जे मिरु लेभेलाव खुङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया खुङो बे सीटेटआव L1 लेंगुवेज अपसना बर' दासिमबो गैयैनि थाखाय जिहेतु आसाम सरकारा गोदानै टेट खुंफुंनाय नंलिया आरो बेखायनो एलपि आरो एमइनि पर्यायनि एपइन्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्टनि थाखाय सीटेटआव जोंनि कैंडिडेटफ्रा बर' लेंगुवेज अपसनजों बिथांमोना क्वालिफाई जानांगोन। दा बे अपसना गैयैनि थाखाय दिनै जोंनि माने फरायसा फरायसुलि कैंडिडेटफ्रा बन्चित जानांदों। बे मोननै इस्युखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ आरो गोनां जायोबा गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों आवाज आरो गणतान्त्रिक जोङो प्रतिबादि बा धरना हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ जों एटेनसन ड्र खालामनो जोङो माने बाध्य जागोन। दा फैबाय थानाय बोसोराव जोङो मिजिंथिदों जे 101 बर' थुनलाइ आफाद एबसुनि जि मोनसे मेमोरेन्डाम दङमोन हायर सेकेन्डारि बर' मिडियामनि आपग्रेडेशननि खोथा 50टा बर' मिडियामनि मडेल हाई स्कुल गायसननायनि आदर्श विद्यालय गायसननायनि खोथा आरो बेजों लोगोसे फोरोंगिरि थिसननायनि बाथ्रा आरो लोगोसेनो 6.3 नि गेजेरजों स्कुल प्रभिन्सियलाइजेशननि जि मेटार बिटिआर आरो आसाम नाङै बे जेंनाखौ 2025 नि गेजेराव पूर्णांग भाबै जोङो सुस्रांनांगौनि थाखाय जि लेभेलाव एफर्ट खालामनांगौ जि लेभेलाव सरकारखौ नारसिननांगौ आरो जि लेभेलाव सरकारखौ एटेनसन ड्र खालामनांगौ बे लेभेलखौ जोङो गोख्रोङै जोङो हाबा मावगोन। बेखिनि खोथाखौ आं स्पष्टयै दिनैनि बे गोदान बोसोरनि जागायजेननाय सानाव रायजो राजानो आरो सरकारनो आं मिथिहोदों।